दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। चिराङाव खेबसेयैनो 7 दोलोसे डाकातिफोरखौ पुलिस बिफाना हमनो हादों। सोलोंथाइ बिथिङाव बिटिसि ओनसोलनि प्राइभेट फरायसालिनि सोलोंथाइखौबो लाफायोब्ला जोंनि मान सन्माना बारायगोन बाथ्राखौ बुंदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। सालानि ना जानायनिफ्राय गोजानाव थानो होदों मन्त्रि परिमल चक्रबर्ती बिथाङा। एजार होनो फैनाय सुबुंनिफ्राय घुस लादों बङालमारा थानानि आइसि तरुण चन्द्र बर'आ। बाक्सानि जालाहुआव साननि सोराङावनो बोरमा सिखाव हमजानाय बोरमा सिखावआ 18 बोसोर बैसोनि अरुण बसुमतारी। जनायनि मेसाखि सापरियाव कच राजबंशी आफादा थांनाय सानखालि सानसेनि हाबाफारिजों बेसुवा फोरबो खुंदों। कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेज फरायसा गौतमनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होबाय। सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा गुवाहाटीनि एलेन केरियर इन्स्टिट्यूट प्राइभेट लिमिटेडजों गोरोबथा जाबाय। कलियागुरि लाइमोनस्रि आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। गसाइगावआव पद्मपुख्रियाव गावनि बिसिखौनो बुथारदों लक्ष्मण हेम्ब्रम मुंनि सुबुङा। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।